खुलुमबाय स्टुडियाव दं आं किनिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां साइबार क्राइम ब्रान्चआ रायजोआव मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों अनलाइननि गेजेरजों नोंथाङा रां थगायजादों नामा जुदि नोंथाङा अनलाइननि गेजेरजों रां थगायजादों एबा हेकारनि आखायाव गोग्लैदों अब्ला बे खौराङा नोंथांमोननि थाखाय अनलाइननि गेजेरजों रां थगायजाग्राफोरनि साइबार क्राइम ब्रान्चआ मोनसे नाम्बार फोसावदों नंगौ राङारि थगायजानायनि बोलि जानांनायफ्रा गोख्रै हेफाजाबनि थाखाय 24 घन्टानि गेजेराव हेल्पलाइन नाम्बार 1930 आव कल खालामनो हागोन नोंथाङा बे 1930 नाम्बाराव कल खालामना जगाजग खालामनानै गासै फोरमायथिखौ होनो हागोन बेनि उनाव 24 घन्टानि गेजेराव नोंथांखौ साइबार क्राइम ब्रान्चआ हेफाजाब खालामगोन थारैनो हेकारफ्रा गोबां आदब खायदा बाहायनानै सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनो नाजाबोबाय थादों आरो कल फैयालासे एबा ओटिपि मेसेज फैयालासेबो हेकारफ्रा नोंथांनिफ्राय रां लुथिनो हागौ बेनिखायनो नोंथाङा हेकारनि आखायाव गोग्लैनायनिफ्राय सांग्रां जा मख'नो गोनांदि साइबार क्राइम ब्रान्चआ अनलाइन थगायनायनि बोलि जानांनायफ्रा गोख्रै हेफाजाब मोननो थाखाय 1930 हेल्पलाइन नाम्बार फोसावदों फिन फोरमायबावोदि साइबार क्राइम ब्रान्चआ रायजोआव मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों साइबार क्राइम ब्रान्चआ अनलाइन थगायजानायनि बोलि जानांनायफ्रा गोख्रै हेफाजाब मोननो थाखाय 1930 हेल्पलाइन नाम्बार फोसावदों बे नाम्बारनि गेजेरजोंनो नोंथांखौ साइबार क्राइम ब्रान्चआ हेकारनि आखाइनिफ्राय रैखा खालामगोन